खुलुमबाय। फोसावनाय मोनसे फोसावनाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजनआ बानजायफुनाय बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 नि ट्रायल श'आव बाहागो लानानै मोसानाय बादायलायनायाव देरहासार जानाय मोसागिरिमोननि मुंखौ फोसावनाय जाबाय। गिबि भट राउन्डआव मोसानायनि थाखाय बिसायख'जानाय मोसागिरिफोरनि मुंफोरा जाबाय फारियै रानी बसुमतारी, लक्ष्मी ब्रह्म, फनिता बर', हिरामणि उजिर, अनसुमै नार्जारी, रंजाली खेरखातारी, बिनिमा बसुमतारी, धृषा स्वर्गयारी, बिजिता ब्रह्म, फोरबो ब्रह्म आरो मेरिना बसुमतारी। मख'नो गोनांदि गिबि खेब भट राउन्डआ जागायगोन 2020 मायथाइनि 5 दिसेम्बर इंखालि। फैगौ 2021 इं मायथाइनि 10 एप्रिल खालि फाइनेल मोसानाय बादायलायनाय जागोन। मख'नो गोनांदि भट राउन्ड मोसानाय बादायलायनायाव नायगिरिमोना गाव हामजानाय मबाइलनि गेजेरजों भट होलायनो हागोन। मबाइल भटखौ मोनसे भट हमनाय जागोन। स्टुडिअ हलाव टिकेट दाननानै नायग्रामोना साफा मोसागिरिनो 1 निफ्राय 10 हालागै भट होनो हागोन। बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बिथिंनिफ्राय गोसो गुदुं नायगिरिमोनखौ खावलायो जे थिखानाय खालारफोराव नायनो दाबाव बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1। बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 नि गुबुन गुबुन राउन्ड, सेमि फाइनेल आरो फाइनेलनि खालारफोरा जाबाय राउन्ड 1 2020 मायथाइनि 5 दिसेम्बर ग्रुप ए, 2020 मायथाइनि 12 दिसेम्बर ग्रुप बी, 2020 मायथाइनि 19 दिसेम्बर ग्रुप सी। राउन्ड 2 2021 मायथाइनि 2 जानुवारि ग्रुप ए, 2021 मायथाइनि 9 जानुवारि ग्रुप बी, 2021 मायथाइनि 23 जानुवारि ग्रुप सी। 2021 मायथाइनि 6 फेब्रुवारि वाइल्ड कार्ड एन्ट्रि सेमि फाइनाल, 2021 मायथाइनि 20 फेब्रुवारि ग्रुप ए, 2021 मायथाइनि 6 मार्च ग्रुप बी, 2021 मायथाइनि 20 मार्च ग्रुप सी। प्रि फाइनाल 2021 मायथाइनि 3 एप्रिल ग्रुप ए। दि ग्रेन्ड फाइनाल 2021 मायथाइनि 10 एप्रिल। एसेनोसै, गोजोन्थों।